रायजोनि गुबुन गुबुन जायगाफ्राव दासान्दि बैसागु फोरबो फालिनायनि साखाफारा ओरैहाय धेमाजि जिल्लानि सिङावनो दासान्दि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय रायजो राजाफ्रा नेनानै दं। मिथिनाय बादिब्ला धेमाजिनि 2 नं नाहरबारि बर' गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सिला फोथाराव दखरा बैसागु आफादा बैसागु बिदाय फोरबोखौ खुंफुंनो लाहार फाहार जादों। फैगौ 23, 24 आरो 25 एप्रिलाव फैगौ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै बैसागु बिदाय फोरबोखौ खुंगोन। दिनै बेनिनो गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होयो धेमाजि आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय फोसावगिरि ब्रजेन मुसाहारिया। हाबाफारियाव बाहागो लायो सिला फोथार दखरानि एबसु खौसेथि बर' सुबुं आफाद, बर' थुनलाइ आफाद, धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि सुसिल बसुमतारी आरो माखासे दैदेनगिरिफ्रा। गिबियावनो नोंथांमोननि खौरांगिरिनिसिम सिला फोथार दखरा बैसागु फोरबो बानजाय आफादनि जानानै साबायखर जासिग्रोनाय जाबाय। 2 नं नाहरबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव फैबाय थानाय बैसाग दाननि 9, 10, 11 आरो एप्रिल दाननि 23, 24, 25 बे अक्ट'आव जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो आखायाव लादों। दा बे नोंथांनि सोंनायाव आं बेखौसो फिननो होनो लुबैयो मा आयदायाव होननायखौ। ओरैनो थांनाय बोसोरफ्राव जिथुनिखि जोङो आयदायै जों खुंदोंमोन, एबारबो जों बे एखे सेम आयदायावनो जोङो खुंनो लादों। दा बेहाय मोननैसो बारायदों, दिरुं बोनाय, आइजोफोरनि दिरुं बोनाय, बेनिफ्राय मा होनना बुङो भलिबल गेलेनाय बादायलायनाय बेथ' थाखाबायानोसै, बिहामजो हान्जा मोसानाय, बेनिफ्राय जेवजा मोसानाय, सिंगेल मोसानाय। जों बेहाय थांनाय बोसोरफ्राव लादोंमोन रेकर्डिं मोसानाय। जों बे रेकर्डिं मोसानायखौ जोङो सावरायलायनायनि गेजेरजों एबार जोङो माने लाथ'नाय नङा बा लानायखौ जोङो गारगोन बेखौ जों साननाय जादों आरोखि। ओरैनो एबार 12थि, एबार जों 12थि जागोन। 11थि थांनाय बोसोर थांबाय, एबार जों 12थि जागोन। ओरैनो बे सिला फोथार दखरा बैसागु फोरबो फालिनायनि गेजेरजों ओरैनो जोङो गोबां जोंनि बे सिला फोथार आन्चलिकआ हाजो खंखर, बेनिफ्राय मा होनना बुङो गुबुन गुबुन हारिनि गेजेराव हाबना थानाय जोंनि बे सिला फोथार दखराया। थेवबाबो बिनि गेजेराव जों दिनै मिथिनो मोन्दों बा जोङो दिनै माने बुंनांगोन जे हारिमु बिथिङाव गोबां पारसेन्ट नङाबाबो माने 45% बा 50%सो माने जौगादों। बेखौ जोङो माने दा मिथिनो मोनो आरोखि, बुंनो हायो आरोखि। बिनि सायाव आं बेखौसो बुंनो सानो, ओरैनो आवगाय थांनायफोरनि जिथुनिखि जोंनि मा होनना बुङो दैदेनगिरिफोरखौनो होनना बुंनांगोन, जोंनि आइ आफामोनानो हक बा जोंनि जिथुनिखि गारजेनफ्रा जिथुनिखि रंजायोमोन, आवगायनि रंजानायाबो मोनसे मा होनना बुङो खोब बाख्नायथाव, मोनसे एंगारनो हायि मोनसे माने रंजानायमोन। दा बेबायदि हिसाबै आं बेखौसो बुंनो सानो दा एसे सोलायनाय फैबाय। मानो होनबा आवगायनि दामग्रा देग्रा आगजु माखाफ्रा एसे गैयामोन बा खममोन। दा नैबे लाइमोनफोरनि समाव नै दा माने मा होनना बुङो आगजुफोराबो एसे बांबाय, आरो लोगोसे आवगायनि मानसिफ्रा माने दामनाय दुनायफ्राव माने गोबाङानो खममोन रोंखा राखाया। दाथ' एसे मा होनना बुङो एवारनेसबाबो माने जायगा लानाय जाहैबाय नालाय, बेनिखायनो बेबायदि माने दामनाय देनायफ्राबो माने गोबां जाबाय। दामनाय देनायजोंसो एसे माने रंजानाय बा बैसागु फोरबोआबो माने मा होनना बुङो गोगोम जायो नालाय। दा बेबायदि हिसाबै माने मा होनना बुङो लाइमोनफोरनि जिथुनिखि दा माने सालायनायाव बा लाइमोनफोरनि माबा नाजानायाव माने आवगायनिसो एसे सोलायदों आरोखि, आं बेखौ बुंनो सानो। बे समाव गिबि दिनै जोंनिसिम बेयाव फैनानै खौरां लाफैनायनि थाखाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। दा बे समाव आं बेखौनो बुंगोन दि जोङो खुंगा 1निफ्राय खुंगा 10सिम सिला फोथार दखरा बैसागु फोरबो आफादा बिदाय फोरबोखौ जोङो भगबान सारियालिनि दैमालु बर' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जों खुंबोबाय थादों। देग्लाय जोङो सावरायलायनायनि गेजेरजों बेखौनो थांखि लादों दि जोङो 1निफ्राय 10सिमखौ दैमालु बर' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंदोंब्लाबो जों देग्लायनिफ्राय जे जोंनि सिला फोथारनि ओनसोलफोराव जेरावनाखि फिल्ड गुवार दङ बेफोराव जोङो सोलाय खुंनायनि हाबाफारिखौ लादों। मानोना मोनसे जायगायावल' खुंबाय थायोब्ला जे खाथि खालानि ओनसोलफोरावल' हारिमुनि सांग्रांथिखौ खालामनाय जायो। जोंनाथ' सिला फोथार दखरायाव गोबां गुवार एरियाया आरो गामिफोराबो गोबां सिदलि बिदलि थानायखाय जोङो ज' नङैखाय जों मोनसे जायगायावल' खुंबाय थायोब्ला जोंनि हारिमुनि जिथुनाखि बाहागो लानाय बेखौ जोङो ग्रोम खालामनो हायाखै बा नुनो मोनाखै।
बेखायनो जोङो देग्लाय सावरायलायनायनि गेजेरजों जे सिलाफोथार दख'रानि मोनब्रै माहारियारि आफाद जेरै बर' साहित्य सभा, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आइजो अनसाय आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद सावरायलायनायनि गेजेरजों आरो माखासे रायजो राजाफोरखौ लानानै सावरायलायनायनि गेजेरजों देग्लायनिफ्राय जोङो रटेसन सिस्टेम खालामनांगौ जे गुबुन गुबुन गामियावबो जोङो बैसागु बरायनाय बिदाय फोरबोखौ जोङो खुंनांगौ होननानै जों थांखि लानानै देग्लाय 2 नं नाहरबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव खुंगा 12थि बैसागु रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो खुंफुंनो आखायाव लादों जे फैगौ 23, 24 आरो 25 एप्रिल खालि बैसाग दाननि 9, 10 आरो 11 अक्ट' खालि आरो जोङो थांनाय बोसोराव 2022 मायथाइनि थांनाय बोसोराव जोङो मार बाजार गोजोनपुर होननाय गामियाव जों बैसागु बरायनाय हाबाफारिखौ गिबि खेब लाजेनदों आरो देग्लाय जोङो बैसागु बरायनाय हाबाफारिखौबो सिलाबालि गामिनि गेलेग्रा फोथाराव जोङो देग्लाय खुंनो लादों नैथि बरायनाय हाबाफारिखौ। थिग बिदिनो बरायनाय हाबाफारियाबो जोंना मोनफ्रोमबो गामियावनो बिदिनो सोलाय जालांबाय थागोन। मानोना जोङो सोब गामियावनो हारिमुनि जिथुनाखि सांग्रांथि बेखौ जोङो लाबोनायनि मोनसे थांखि लादों। थिग बिदिनो जोंनि बे बिदाय एबा जोंनि रंजालि बैसागु फोरबो बेखौबो जोङो जायगा लायै जायगा जोङो बिदिनो सोलाय लालांबाय थासिगोन होननानै जों देग्लायनिफ्राय थांखि आजावनाय जाबाय। आरो दिनै आं बेखौनो खावलायगोन जे जोंनि सेंग्रा सिख्ला लाइमोन आरो गामिनि बैसोगोरा जिथुनाखि रायजो राजाफोर बिथांमोनाबो जे हारिमुनि फारसे ओरैबायदि गोसो थानांगोन जे जोङो हारिमुखौ जेब्लायबो फोथांना लाखिगोन आरो जोङो ग्रोम आरो गाजा गोमजायै खुंफुंसिननो लागोन जे थांनाय बोसोरनिफ्राय देग्लाय साबसिन जागोन आरो खालमासि देग्लायनिफ्राय साबसिन खालामगोन जों बेफोरबायदि थांखिजों जोङो आवगायलांबाय थानांगोन आरो दिनै आङो बेखौनो जोंनि सिलाफोथार दख'रा बैसागु फोरबो आफादनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्ला आरो दैदेनगिरि बिथांमोनखौ दिनैनि बे बिजोंनि गेजेरजों खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्ला रौतानि ब्रह्म अट'मबाइल्स बाजाज श'रुमा लाबोदों नोंथांमोननो रंजालि बैसागुनि लन मेला आरो गोबांथार रेहाय। खम बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा बाजाज कम्पानिनि बाइकखौ नोंथांनि न'आव लांनो हागोन। पालसार P150 SD/TD नि अनगायै फाइनान्स खालामोब्ला गंफ्रोमबो बाइकजों 1000 रांनिफ्राय 3000 रांसिम केशबेक मोननो हागोन। लोगोसे बैसागुनि रेहाय हिसाबै पालसार P150 सिंगल डिस्क/डाबल डिस्क ABS बाइकखौ 50% जौखोन्दो डाउन पेमेन्ट होयोब्ला 0% जौखोन्दो सुदावनो लन मोननो हागोन आरो 4% जौखोन्दो डाउन पेमेन्ट होब्ला 6.99 सुदावनो लन मोननो हागोन। बेफोर मोजां खाबुआ 8 एप्रिलनिफ्राय 13 एप्रिलसिम सोलिबाय थागोन। लोगोसेयैनो नोंथांमोननि थाखाय गोनांथार बाथ्राया जादों बैसागुनि बे रेहाया रौतानिफ्राय 50 किल'मिटार जानथायनि सिङाव गोग्लैनाय बायग्राफोरनि थाखायल' जागोन। नोंथांमोना आबुङै मिन्थिनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9101541183 एबा 9957318292 आव थोंजों सुलाद लानो हागोन।